गिबियावनो एमि माने बयस इन्डियानिसिम साबायखर जासिहरदों बे बिथांमोनहा दिनै बेहाय मोनसे बिराद मोजां जाय माने बिराद गोनां टपिकनि सायाव आयदाखौ लानानै बिथांमोनहा दिनै आंखौ माने बुंनायनि आंनि भिउ पइन्टखौ माने होनो हानायनि थाखाय सुबिदा होदों बेनि थाखाय आं गिबियावनो गोजोननाय जासिहरदों साबायखर जासिहरदों नंगौ नंनाया माने ससियेल मिडिया बा बे मोनसे ओरैबायदि दासान्दि गोनां बिजों होननानै जों बुंनांगोन नेसेसिटिस जाबाय बेयो माने बेखौ जोङो लायालासिनो बा बाहायालासिनो जों बा दानि जुगाव माने थानो हानायाबो माने समयबो नंला आरोखि बेखौ जों नांसिगौ बे माने मोनसे गोनांथियानो जोंनि जाबायानो दा खोथाया जाहैबाय गासैबो जिनिसाव मेरिट्स डिमेरिट्स थायो माने मोजांबो थायो गाज्रिबो थायो बा खिन्थु जों बर' हारियाव दा जों सिगांनिफ्राय दा जेनेबा नोंथाङा आंखौ 10 बोसोरनि नैबे माबाखौ बुंनो थिनो आरो जेनेबा बेहाय नायोबा जों नुनो मोनदों खिन्थु हारि हिसाबै लायोबा आरो एज ए होल लायोब्ला बांसिनखौनो 100आव बांसिनखौ जेनेबा 70-80% होननांगोन आङो माने बांसिनानो माने जों दा गाज्रियाव थांगासिनो दं बेखौ बुंनांगोन ओरैनोथ' बिराद मोजाङानो ससियेल मिडियानि गेजेरजों दा बयनिबो आखायाव स्मार्टफन दङ बयबो माने फ्रि जिअ बाहायो माबा डाटा बाहायो जोङो दा बे हिसाबै जों ओरैबायदि माने बेहाय जों मोनसे सान्स लानो नांगौ जोङो खाबुसो लानो हानांगौ जे बेनि गेजेरजों जों जे मास मोननै मोनथाम गाहामसो जोङो डाटा बाहायनो हायो जों आनलिमिटेड बाहायबाय थायो नेट बाहायनो हायो जोङो गुगोलाव सार्च खालामनो हायो इनफरमेसन बा इउटुबाव जों नायनो हायो आलदा जायफ्रा साक्सेसफुल केन्डिडेट बा एचिभार्स बा मोजां मोजां मानसिफोरनि जोङो माने गियानसो जों बुथुमना लानो हायो इभेन आंखौनो होननानै लागोन आं सिगां बिराद मेगाजिन बानायनांगौ जायोमोन कारेन्ट एफेयार्सफोर मिथिनो थाखाय साराउन्डिंआव मा जानो थाखाय नाथाय जेब्ला आं स्मार्टफन लादों बेनि उनाव इउटुबाव आं नायो माखासे कारेन्ट एफेयार्सखौ दैलि माने आपडेट होयो साप'ज सोरबा माने मा होनो कम्पिटिटिभ एग्जामनि थाखाय प्रिपेरेसन खालामदों बा साप'ज सोरबा UPSC APSCफोर एप्लाइ खालामनो नागिरदों बेफोरबो बिराद माने हेल्पफुल ससियेल मिडिया नों गुगोलाव नों टाइप खालामनानै नों नायोबा नुजोबो बिदिनो डेटआ माला फैगोन सिलेबासआ मा गासिबो माने एभेलेबेल जाजोब्बाय नों आरो बेल' नङा नों इउटुबाव दैलि नों आपडेट होयो नों जेनेबा मेगाजिनफोर बायनोबा निउसफोर बायनोबा नोङो टाइम लानांगौ जायो मालाबा साप'ज नों मोनसे मेगाजिन ओंखारनो थाखाय नोङो 1 मान्थखौथ' लायो नङा होमबा बा खिन्थु ससियेल मिडिया फैनाय लोगो लोगो नों दैलि मोनदै सानसेयाव बबेबा चेनेलाव खननै गाहाम कारेन्ट एफेयार्स आपडेट खालामनानै होयो दिनैनि डेटआव मा जादों दिनै पार्लामेन्टआव मा बिल पास खालामदों बा गासिखौबो माने बेहाय मोनजोबो होनबा बे बिराद हेल्पफुल आरो जेनेबा सोरबा कलेज फरायगासिनो दङ इउनिभार्सिटि फरायगासिनो दं माबा मोनसे प्रजेक्ट खालामदों एसाइनमेन्ट लिरनांगौ दङ माबा मोनसे पेपार स्टाडि खालामनांगौ रिसार्च खालामनांगौ दं माने गुगोलाव इउटुबाव जेरावबो नायबानो नुजोबो नों माबा मोनसे माने डिमटिभेटेड नों फिल खालामदों बा माबा मोनसे नोङो मोनथिनो लुगैदों नों गासिखौबो सार्च खालामबानो मोनजोबो जोंनियाव होमबा जों बिराद मोजां मोनसे ससियेल मिडिया जोंनि बिराद मोजां मोनसे माने मुलाम्फा गोनां मोनसे बिजों आरोखि दा डिमेरिट्सआ जोंहा बेनो जाहैबाय जे जोङो बेखौ माने मोजाङै बाहायनो रोङाखै जोङो मोजाङै बाहायनो रोंनायाव जोङो भुल होननानै बुङोब्ला बाहायग्रानिबो जों भुल दङ बेहाय पेरेन्टसफोरनिबो भुल दङ बा जों जायफ्रा एल्डार्सफोर गिदिरफोर ससाइटियाव बेनिबो जों भुल दं होननानै आं सानो माने मानो होननानै बुङोबा जों मबाइलखौथ' जों होदों खिन्थु बे मबाइलखौ इउजेसखौ माने जों खालामनायाव गिदिरफ्रानो आं नुनो मोनदों जुदि बिफाया फिसालानो बा बिमाया फिसाजोंनो फन बायनानै होयोब्ला नैबेनो बेखौ नाय बेखौ दानाय बेखौ खालामोब्ला बेखौ नायोब्ला नोंहा माने फरायनायाव एफेक्ट हैनो हागौ गाज्रि गोहोम खोलैनो हागौ जों बेखौ माने थुयै जों खोन्थानो रोङाखै बेखौ आं मोनसे बुंगोन बेनिफ्राय गथ'फ्रा जोंनिया माने लाक्जारियास लाइफ बांसिन मोजां मोनदों माने जोङो ओरैबायदि माने मा होनो बांद्राय जों डेप्थआव थाङाखै जोङो एसे जे जोङो माने सिङाव थांना नायनांगौमोन बे माने आं बेखौ नायलाङोब्ला आं बेजों थाङोब्ला बे लामाजों थाङोब्ला बेखौ इउज खालामलाङोब्ला आंहा माने माबा मोनसे गाज्रि जाहैगोन नामा जों बेखौ सानदोंखै जों दा नुनो मोनदों साप'ज जेनेबा नोंथाङा दहाय बुंदों माने बे उन्दै बैसोआव हाबा जानाय बा गुबुनजों दोनखारलांनाय गुबुन हारिजों हाबा जाहैनाय माबानि गेजेरजों मबाइल फननि गेजेरजों बा रं नाम्बारनि गेजेरजों बे खोथा बेखौ नुनो मोनदों जों माने एवेर नङा आरोखि एवेर नङा सोर गावबो नङा लोगोसे माने जोंनि जा एल्डार्सफोर बेबो माने बांद्राय जों मोजां डाइरेक्सन होनो रोङाखैखौ आं बुंनांगोन मानो होननानै बुङोब्ला जों सिगाङावनो जुदि माने बिनि इउजेसखौ एसे माने मारैबा मोजां मारैबा गाज्रि जों बेखौ रोंनांगौमोन जों नुनो मोनो दिनै माने साप'ज फेसबुकआवनो होन मायावनो होन वाट्सएपआवनो होन माने जेसेबां गाज्रि दिनै जोंनि ससाइटियाव जागासिनो दं बेहाय माने
जोङो माने इम्परटेन्सआनो जों गाज्रिखौसो बांसिन होगासिनो दं ससियेल मिडियायाव जों माबा मोनसे मोजांखौ जों शेयार खालामनांगौमोन खिन्थु जों गाज्रिखौ ओरैबायदि शेयार खालामदों जे बे निउसआ नंगौना नङा कनफार्म जायाखैबाबो जों माने बेखौ स्प्रेड खालामना होदों बेनिफ्राय बे कनफार्म फैनायनि सिगां माने रुमार्स जालांदों बांसिननिफ्रायसो माने बे जाहैदों बेबायदि नुनो मोनदों आरो जोङो जोंनि इउथ्सफ्रा लाइमोनफोरा बा गिदिरफ्रानो जा जों ससियेल मिडिया बाहायनायाव माबा मोनसे माने गाज्रि मावफ्लाङोब्ला बेहाय जे जोङो माने बे मोनसे क्राइमबो जाहैगोन बेखौबो जोंना मोनथिना लानाया बिराद गोनां मानोना दिनै माने जेनेबा साइबार क्राइमनि खोथा फैयो जेनेबा साइबार बालिं जायो बेहाय जों नुनो मोनो गोबां मानसिया माने मोनथिया जे माने उइदाउट सोरनिबा पारमिसन व्यक्तिनि पारमिसननि जों बबेबा फट'खौ जेनेबा जों शेयार खालामबाय माबा मोनसे माने नुड भिडिअ बा माबा मोनसे गाज्रि भिडिअ जों शेयार खालामनानै होबाय बेफोराव माने जों सानो जे माने आं फल' खालामदोंमोन आं डिलिट खालामबाय मानसिफोरजों होनजानानै बा धमखि हरनानै आं डिलिट खालामबाय आं बोखारबाय खिन्थु बे माने जोबनानै थांबाय आंखौ रावबो पुलिस हमनो हानाय नङा आंखौ ल'आ पानिशमेन्ट होनो हानाय नङा बेबायदि जोंनि गेजेराव माने साननानै मोनसे माने माबा दं आरो माने मा होनो सुपारस्टिसन माखौ मा होनो जायखिजाया माने बिदि साननानै लायो आरोखि जे आं पस्टखौ डिलिट खालामखांबानो आं माने दायनिफ्राय आं बासायगोन साजानिफ्राय बासायगन खिन्थु बे नङा पुलिसफोरनावबो रेकर्ड माने बिसोर बिथांमोनहा बेखौ दिहुननो हाजोबो नों जे मा पस्ट खालामामोन बेखौ जों नायनांगोन आरो जे नों मा आपल'ड खालामखांबायबा बे जिनिसा माने गोमो नों डिलिट खालामखांबाबो बे वाट्सएपआनो जा फेसबुकआनो जा जायखि ससियेल मिडियानिफ्राय बे गोमोनानै थाङा बे बाथ्राखौ जों मिथिनांगोन आरो बेहाय माने जुदि सोरबा व्यक्तिया माने बेहाय माने नोंखौ केस होयोब्ला एफआइआर होयोब्ला नों हमजानो गोनां जायो आरो बेखौ जों ओंखायनो मोजां थानाया गोनां आरो जोङो बेखौबो मिथिनांगोन जे जोङो ससियेल मिडिया बाहायनायाव माखासे जोङो सिगाङाव जेनेबा साप'ज फेसबुक बाहायबाय वाट्सएप बाहायबाय बैहाय जे माने फार्स्टआव बाहायजेननायाव माने मा इन्सट्राक्सन दङ बेहाय मा माबा दङ बेखौ जोङो फरायनानै जों लाजोबग्रोनांगोन आरो बिनिफ्रायसो जोङो माने बेखौ जों बाहायनाय बेखौ जों सोलोंनांगोन आरो बेयो माने माबाखौ जोङो बेहाय माने गामिनि मानसिफ्राबो बे जेनेबा खारलांनाय मानाय जानाय बे खोथायाव जों गामिनि मानसिफ्रा जों मोजां जानांगोन स्पेशेलि हिन्जावफ्रा आइजोफ्रा जुदि जों गोसो होनांगोन जुदि बिमाब्ला सोरनिबा माने बिबाजैब्ला सोरनिबा बिहामजोब्ला गोसो होनांगोन बा बिखुनजोफ्राबो जों गोसो होनांगोन आंनि बिहामजोआ आंनि फिसाजोआ मा लामाजों थांगासिनो दं आंनि फिसाजोआ इउनिभारसिटि फरायहैदों कलेज फरायहैदों माबायदि बिहेभ खालामहैदों अहाय थाहैदों फरायदोंना फरायाखै साख्रि मावनो थांदोंबा साख्रि मावनायावबो माबायदि सोरजों लोगो जाहैदों हाबदोंना हाबाखै बेफोरबायदि खोथाखौ जोङो माने सोरबा एबसुआ सोरबा माने बबेबा मोनसे संगठना बे माने बुंनानै बेखौ जों फोजोबनो हाया जुदि जों गावबा गावनो माने रेसपन्सिबिलिटिखौ जों लायाबो जों प्रटेक्ट माने हौवायानो जा हिन्जावानो जा फेमिलि मेम्बारा जों माने बेखौ बिबानखौ जों लानांगोन सोरबा जे आं बुंबा गाज्रि मोनलायगोन जों बेखौ गारलायनांगोन मानोना जों नुनोबो मोनो आंनि फिसाजोआ बिदि नङा आंनि फिसाज्लाया बिदि नङा बेबायदि होनलायनानै जोंनिया माने गाज्रिबो साननाय थायो जायनि थाखाय माने जानो हागौ बेनि थाखायबो जोंनिया माने बुंलायलायाबो मानसिफ्रा माने एडभाइस होलायनो साजेसन होनोनो सोरखौबा गियान होनोनो मानसिफ्रा माने गिनाय मोनो आरोखि आं होनोब्ला माबा मोनसे जागोन नामा नों गावखौनो बेसेबां गोरों सानदों बेबायदिबो माने जोंनियाव गाज्रि सानलायनाया गैया नङा जोंनियाव दङ जों बेखौ नागारनांगोन बेनिफ्राय जों बयबो मोनसे हारि हिसाबै साननांगोन जों हारि हिसाबै साननानै बे सासे गथ'खौ जुदि आं दिनै मोजां लामायाव लाबोनो हायोब्ला बा गाज्रि लामायाव थांनायनिफ्राय आं बासायनो हायोब्ला बे जोंनि हारिनिनो मोजां जागोन नङा होनब्ला बेखौ साननांगोन मानोना जोंना बदनामाथ' हारि हिसाबै फैगासिनो दं ओंखायनो बैहायबो सोरनिबा बिहामजो होन सोरनिबा फिसाला होन बेहाय जुदि जों सोरखौबा बिदि माने गाज्रि लामाजों थांनाय नुदोंब्ला जों होननांगोन बादा होनांगोन बुजायनांगोन आरो बेल' नङा जों माने गावखौबो जों सुद्रायनांगोन आरो माबा गोरोन्थि नुदोंब्ला नोंथांमोनहा होनलायनांगोन जे सोरबा सासे मानसिया बुंदोंबा बेबो माने पियरलि बिराद मोजांथारबो नङा जानो हागौ बा सोरबा बिराद पियरलि मोजां गियान लाबाय बेबो नंजोबा जानो हागौ जों बुंलायनांगोन आरो जों गावबा गाव रियेलाइज खालामलायनानै बे माने गोरोन्थिखौ जों सुद्रायलायनायखौबो जों सोलोंनानै लानांगोन आं बेखौ बुंनो सानो जोङो लाइमोनफोरखौ आं फार्स्टआव बेखौनो बुंनो सानगोन जायफ्रा माने दा लाइमोनफोर माने जों बे बुब्लिखौ जों मोनफिना जों फार्स्टआव जाहाथे गावखौ मोजां मोननो सोलोङो आं बेखौ बुंगोन आरो जों गावखौ मोजां मोननो लुगैयोब्ला गावखौ जों सिगां नायगोन गावखौ मोजां मोननांगौबा जोङो माने गावनि केरियारखौ मोजां मोननांगोन नोंनि जा थांखि नोंनि जा एम बेखौ जों मोजां मोननांगोन आरो आंनि थांखिखौ जुदि मोजां मोनोब्ला आंखौ मोजां मोनोब्ला आं थांखिनि थाखाय नों माने फरायनांगोन बा आं अबे लामाजों थाङोबा आं गाज्रि जागोन बेखौ गावबा गावनो जों सानना लानांगोन नों दुसा मा
रनसा मानो बेखौ गावबो उन खालामना लानांगोन जुदि आंखौ मोजां मोननांगोनब्ला आंनि थांखिखौ मोजां मोननांगोनब्ला होमबा आंखौ जाफुंहोनो आं नाजाथारनांगोन सोरखौबा जेनेबा मोजां मोननाय माने मोजां मोनथारनाय बायदि होमबा आं आंनि थांखिखौ मोजां मोननानै नैबे लामाजों थाङोब्ला आं गाज्रि जाहैगोन बेखौ आङो मावनाय नङा होननानै नोङो दाननानै लाखानांगोन आरो नोङो मोजांखौ लानांगोन जों बेहाय जेनेबा सापस ड्राग्स जानायनि खोथा दिनै फैदों बा बाइक सालायनायनि खोथा दिनै फैदों बा माने उन्दै बैसोआव हाबा जानायनि खोथा फैदों बा गोबां खोथा फैदों बा जाहाथे बे फैया होमबा जों गावखौ मोजां मोननानै गावनि थांखिखौ जों मोजां मोननांगोन आं बेखौ बुंदों आरो बे माने बेनि थाखाय बेखौ माने जोङो सिरियास जों लानांगोन जों मानोना बेयो माने जों बयबो बर' हारिनिनो आरो गावनिजों लोगोसे बर' हारिनि बा बयनिबो जेनेबा नोंखौ नुनानै गुबुनाबो सोलोङो नङा होमब्ला जाहाथे ओंखायनो जों बयबो जाहाथे मोजां जायो आं बेखौ बुंदों